Hi friends, बेसेबा गोबावनि उनाव आं दिनै नोंथांमोनजों भिडिअ शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना। बेनिफ्राय जों दायो न'आव थांनो नागिरदों, नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। बेनिफ्राय आङो दायो आंनि लोगोनि आलासि जानो थांनो नागिरदों आरोना, नोंथांमोना बेखौनो नायलांफाबानो जाबाय आंजों। आरो मोनसे खोथा, अन्नानै नायनानैल' दाथां, लाइक शेयार खालामलांबानो जाबाय आरोना, कमेन्टबो खालामबानो जाबाय। Mana lah? Sini lah, Terana. बोसोरनि उनाव बोसोरब्रैनि उनाव जों लोगो मोनलायदो, बोसोरबानि उनाव जों लोगो मोनलायदो। बियो बोसोरबानि उनावदि आंखौ मिस खालामनानै आंनि न'आव फैफिनदो। आं जोबोर गोजोननाय मोनदो। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जेब्लाबो जोंनि लोगोआ लोगोयैनो थाबाय थागोन थैजासिमबो। नोंबो दागार, आंबो दागार। हाबा जाबाबो माने आंनि लोगोनि गथ'आ बेनो। गथ'आबो जि देरखाबायलै।